जोंना बम्बा सेन्टाराव मोनाबाबो दखान खुलिलै माखा कास्टमारफ्रा बेसेबां जादों आंना नै बम्बा सेन्टाराव नुवाखै आंना कास्टमारफ्रा देन्जार मानसियाखै नै दखानाव नै होख'लायनो हायाखै नै नायदो नै आइया हरनि दा खैथा जाखो हरनि 7था जाबाय दा ने 7थासिमबाबो नुवाखै माबायदि कास्टमार आंना नै दावरावआनो अबस्था गैया नै बेसेबां कास्टमार रायनो नै नै नुवाखै खारिखला मासावनो मा नांगौनो 28,000 नुवाखै खारिखलखौ सानै साथाम नुबाय नै थाबनो रानख'नो हाया नुवाखै नै hey hey जाग्राफ्रा हेस wah नै माने सार खारिखल साजोबबाय नै आइयो ओंखाम जानो बादा होलायखाबाय नै जानो हाबावगोन ओंखाम जानो हाबावगोन ओंखाम जानो मोनजाला ना हनै साहायाबो गोजासोलै नै कास्टमारफ्रा नुवाखै हाब आखाइ थिखोनावनो सोरबा मोनाखैबा थिखोलाय मोनाबा आखाइ थिखोनांगौ नै सोर आखाइ सोर आखाइ थिखोलाय सोर आखाइ थिखोनो गावनि खोथाफ्रा दे